o jagao maharani chalagang amsaini maharani badagang awasung kasya meeting atolaika beskang 29 March Chini Gomti district ni kasya mass gathering kotorma lokothum panda khaine ni bagoi oro atolaika or jagao phaito phaika chini district president sadagot koloi the honorable MDC Tipra David Morase phaito phaika chini oro ni thongma district committee ni leaders rok table MLA rok EM rok phaito lamao topana chung discussion paikha bahike chung 29 tarik March chung chini oro ni at least 25,000 chung Udaipur kaisa jona soba kotor khaina ni bagoi chung planning nakha joto constituency go no chung target biro kha 4,000 5,000 haike joto no block president no buko sekha je boroni am sayo jate 4,000 3,000 chanja je target tongmai no borok fill up khai nahar mun kaisa no chini bobagrani netritwe जों बाहिके चिनि दफानि जे मान थाइरनो सानानि थानि तेबो क्राक फान बारे रमानो फानसानो जों तेबो क्राक खाइमानो अमनो चिनि नाहरमो तानिके जों जतनो साइमानो जे बुबाग्रानि नेतृत्वे चिनि दिप्रासानि अधिकार चिनि मान थाइ जों माया खाके कुनो पार्टी कुनो नेता अमनो जों आदाय खाइ रमाया अमो जों सिउ हानि बांनो जों ताबो चिनि गोमती डिस्ट्रिक्टआव बहायनो जों काचा कोटरमा फार्स्ट चिनि गोमतीनि तिप्रा मथानि काचा रैली खुंनानै थां दंगो जों अमनो सक्सेस खालायनायनि बागै लोकरनो कबावगो जतनो दिननि सिमि कामि आमसाय चिनि जे गोमती डिस्ट्रिक्टआव चिनि तिप्रा मथा तंनाय ति डाबलेप तंनाय वाइ टेप तंनाय जतनो दिननि सिमि लामावै सामं थांनानै बागै दिनि कबो सालायखा बरकतबो थांनाय इंगे अ जागाव चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बो दिनै नि मिटिं न तै कक सास्थों हामबाय बेलाकिन हामबाय जत प्रेस मीडिया रनो दिनै 12 तारिख मार्च 2025 जिनि ऑनरेबल सीएम सर टीटीएडीसी नि उनि उपस्थित जत आम चाइनि ब्लॉक प्रेसिडेंट टीडब्ल्यूएम नि नेतृत्व वाइट टेप नि नेतृत्व जे जिनि वारियर्स तंनाय जतनो उपस्थित जों दिनै काइसा ककसा पान्दा चुखा बसकां फाइनाय 29 तारिख मार्च 2025 काइसा गोमती डिस्ट्रिक्ट लेवल जों काइसा मास गैदरिंग प्रोग्राम खाना थां दंगो उदयपुर टाउन ककसा पान्दानि बिसिंतै जों गाहामनो काइसा रेस्पॉन्स मांखासिनि ब्लॉक लेवल नेतृत्व रंनि बिसिंतै आशा खालायो सिनि अ मास गैदरिंग प्रोग्राम सिनि BOROK गोबांनि बिसिंतै ग्रेन्ड सक्सेसफुल लंनाय हनै एवं सिनि महाराजन नेतृत्वे आगामी दिनाव सिनि तिप्रासानि जे हामक्राय जों जे तिप्रा एकॉर्ड खायमानि सिनि टीटीएडीसी नो ताइबु जोंसा खालायथि सानानि जों जे समाय ताङै जों जे याप्रि सामानि सिनि आगामी दिननि सालो जों अबो सक्सेसफुल खायमानान हनै काजे आं अबोनो कबंनाय सिनि जत आम चाइनि ताखुकताय बुकुक सं फायदि जों जतनो 29 तारिखनि अ पान्दाव जों जतनो ग्रेन्ड सक्सेसफुल खायलायनाय जतनो याक बायाक रमै जों अ पान्दाव जों खायलायनाय जतनो कबं मुनारगै आनि कक सामाने अरनो मथाका हामबाय।